खुलुमबाय नोंथांमोननि थाखाय मोनथिनो गोनां मोननैसो रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। सासे आदिबासि फरायसाया बर' बिजोङाव फरायना मेट्रिक आनजादाव नैथि मासि मोननो हादों। आं बर' बिजों फरायना जोबोद मोजां मोनदों आरो इयुनावबो बर' आयदाखौनो लाना फरायगोन होनना दिपिन मुन्डाया बुंबावो। 2022 इं मायथाइनि मेट्रिक आनजादाव उथ्रिनानै कमल कुमार ब्रह्म बान्था टप 10 मासिखौ आवग्रिनो हानाय बर' फरायसाफोरनि मुं फारिलाइ: दीपक बर' 582, मनदीप बर' 582, बोसोनगिरि मोसाहारि 575, दिपदिउथि बसुमतारी 569, रंजाली खेरखातारि 567, अनजु बसुमतारी 567, जिनजिरि बर' 566, जयस बसुमतारी 565, जुगामि बसुमतारी 563, उपमा बर' 561, जुंसुमि स्वर्गियारि 560, किरात बर' 559, रहित स्वर्गियारि 559। हाथासिफुर जोंमा फरायसालिनि थाखो ओइचएस फार्स्ट इयारनि कमार्स आयदायाव फरायफुबाय थानाय सनितपुर जिल्लानि बेलस्रि आन्सलिकनि बेन्दोङाव थानाय सेसागुदि गामिनि बिफा गौरीचरण नार्जारी आरो बिमा सोमस्रि नार्जारीनि फिसाज्ला 17 बोसोर बैसोनि प्रदीप नार्जारीया थांनाय रबिबारनिफ्राय लोमजादोंमोन। नाथाय लोमजानायखौ बारा जानाय मोननानै खाथिनि फार्मासियाव बिजि गंसे थुजादोंमोन। बे समावनो एसेबो खमायालासिनो बारानिफ्राय बारा जानायखौ नुना दिखियाजुलिनि सरकारि हस्पिटालाव लानानै थाङो। नाथाय दुखुनांथाव बेवबो बारा लोमजानायखौ नुना डक्टरा मोजां फाहामथायनि थाखाय तेजपुर मेडिकेल कलेजाव हस्पिटालाव थिनहरो। तेजपुर मेडिकेल कलेजाव हस्पिटालाव लांबाय थानाय समावनो लामा ससेयावनो बिथाङा जोबथा हां लायो। प्रदीप नार्जारीया नखरनि बिमा बिफाजों लोगोसे सासे बिनानाव आरो सासे फंबायखौबो अरायनि थाखाय नागारलाङो। खौरां मोननायनि बायदिब्ला बिथाङा सिगां समाव गोब्राब आथिं सानाय बेरामाव गोग्लैनानै फाहामथायनि उनाव मोजाङाव फैदोंमोन। दिनै आसाम केबिनेटआव सानै गोदान मन्त्रि थिसनबाय। बिसोर सानैबो दिनै बेलासिनि 3 रिंगायाव केबिनेट मन्त्रि महरै समायखिरा लाबाय। नलबारिनिफ्राय जयन्त मल्ल बरुवा आरो हाफ्लंनिफ्राय नन्जिता गारलासा। आसामनि दैबानानि थासारिया मोजाङाव फैबाय, नाथाय गंथाम जिल्लाया दिनैसिमबो दैनि सिङाव दं। थांनाय माखासे सान सिगां जुब जुब अखा हाबाय थानायनि जाहोनाव आसामनि गोबां जिल्लाफोराव दैबानानि थासारि सोमजिदोंमोन। दैबानानि थासारियाव गोहोम गोग्लैनाय गासै जिल्लाफोरावनो थासारिया मोजां फैयाखै नुनो मोनदों, नाथाय गंथाम जिल्लाफोरा दिनैसिमबो दैनि सिङाव थानो गोनां जागासिनो दङ। मिथिनो मोननाय बायदिब्ला रायजोनि सिङाव थानाय मोनसेबो गाहाय दैमाफोरा बे समाव गिख्रंथाव महर लानायखौ नुनो मोननाय जायाखै। जाथायजों भुगिनांनाय सुबुंनि अनजिमायाबो बे समाव खमायनायखौ नुनो मोनदों। बे बोसोराव आसामाव दै बानानि जाहोनाव जिउ गोमानाय सुबुंनि अनजिमाया सा 38 होननानैबो मिथिनो मोननाय जादों। आसामाव सारअन्थाइ गावनायनि जाउनाव सा 6 आइजोनि जखम। आसामाव सारअन्थाइ गावनायनि जाहोनाव सा 6 आइजोनि जखम जानो गोनां जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिश्वनाथ जिल्लानि सिङाव बे दुखुनांथाव जाथाया सोमजिदों। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय माजुलि गाव साहा बागान आरो पाबन साहा बागान सारअन्थाइ गावनायनि जाहोनाव सा 6 आइजोआ जखम जायो। थांनाय बुधबाराव बे दुखुनांथाव जाथाया सोमजिदों। जखम जानाय आइजोफोरखौ फारियै चेरित अरां, लक्ष्मी, कालान्दी, मामि, भुमिज, गपि, अरिया, पिंकी, भाषा आरो
खुमलि खादाल होननानै मिन्थिनो मोननाय जादों। बे समाव जखम जानाय आइजोफोरखौ बिश्वनाथ सारियालिनि गंसे देहा फाहामसालियाव फाहामथायखौ होगासिनो दं होननानै मिन्थिनो मोनदों। गासै 29 हादराव 1000 सुबुंनि देहायाव गिख्रंथाव मनकेपक्स बेराम नुजाथिदों। हुनि चिफ डक्टर टेड्रस एडानम गेब्रेयेसुसआ गासै भुगिनांनाय सुबुंफोरखौ जोथोनै थानो खावलायदों आरो बेनिफ्राय गासै हादरखौबो सांग्रां जानो खावलायदों। दासिमनि रादाबा एसेनोसै। थेंक इउ।